खुलुमबाय। आङो बयनिसिमबो निमाहा बिबाय। दिनै आङो भिडिअ लाबोनाय खारना जाहैबाय लोगोफोर, आं दाखालि बावैसो काजलगावनि बे जाम्बिखौ आङो भिडिअ खालामना हगारदोंमोन लोगोफोर। माने गोसथोनायखौ नुवाबा गाबो होननानै आं बुंदोंमोन। माने नंगौबो लोगोफोर, बावाखैनो बे खोथाया घटनाया जानाया 3 माससो बायदि जाबाय होननानै बुंदों आरो बाहाय भिडिअआव। माने फुरानाखा बियो, फुरानाया आगोलाव बेबायदि नङामोन। बियो फुथुला लायो, गावनो ओरैनो मोसालाबायो, बयजोंबो अनजायोमोन अनजानायालाय। माने दाबो अनजायो आरो लोगोफोर। ओमफ्राय जेबो दुस्थ' खामानि मावा बियो, जेबो खालामा रावखौबो। माने दा 3 माससो जाबाय होनदों लोगोफोर। माने सासे मिउजिक ड्राइभार ना मा होनदों बेखौ गोसथोयो ना मायो बायदि आरो। माने नुवाबानो गाबोनो आरो बियो। सानसे खनसेबाबो नुनांगौनो, नुयोबा सिरि आरो लोगोफोर। माने नुवाबा ओरैबायदि सानसे गाबबाय थागोननो, आदालै आदा होननानै नागिरनायखौ आंबो नुखादों लोगोफोर। नुनाखाय आङो भिडिअ खालामदों आरो। आं सानाखैमोन जे आंनि भिडिअआ एसेबां मानि रिएक्सन जागोन होननानै। माने माखासे फेसबुक आरो इउटुबावबो आङो नुदोंमोन, माने मबाइल लानानै मबाइल सेलायलायनाय मालायनाय बेफोरबायदि नुदोंमोन आरो लोगोफोर। माखासे मानसिया हगारदों, ओमफ्राय जेनेबा आं हगारनायखाय आंखौ बुंखो ना माखो आं मिथिया, नाथाय गोरोन्थिया आंनिबो जादों। सासे जाम्बि मानसिखौ आङो भिडिअ खालामनाया मोजां जायासै लोगोफोर, सरि, निमाहा बिबाय आङो। माने आं मिनियाखै जे बेखौ फाग्लि होननानै आं मिनिदों। माने गोसो थोनाय दङ होनलायनायखाय आं मिनिदों आरो। सासे सेंग्रा मानसि सासे जाम्बिजों बेबायदि बयनिबो सिगाङाव माबा जाबा बोरै मोनगोन होननानै आं मिनिनाय जादों आरो। आं बेखौ जाम्बि बा फाग्लि होननानै आं मिनियाखै लोगोफोर। माने सोरबा आंखौ कमेन्टआव हरदों असभ्य, बेबायदि मानसिखौ मानो भिडिअ खालामनानै मिनिदों। आरो सोरबा खायसेया होनदों बेयो फाग्लिसो, आरो खायसेया होनदों बे 3 मासल' जायाखै, गोदो आं उन्दैनिफ्रायनो नुखादों बेखौ होननानै बुंदों। नंगौ, आगोलाव जों जेब्ला नुयो, नुनायाथ' आंथ' बाहाय अनेक बोसोर जाबाय लोगोफोर। आङो आगोलनिफ्राय नुदों, नंगौ बेयो आगोलनिनो। ओमफ्राय नैबे खोथाया आरोखि लोगोफोर, माने सासे हौवाखौ बियो नागिरै गाबनाया बावाखै होननानैसो बुंदों लोगोफोर। माने सोरबा होनदों लाजिया, बेफोरबायदि जाम्बि मानसिखौ बेबायदि भिडिअ हगारनो लाजिया नामा। आरो सोरबा होनदों बियो फाग्लिसो, आरो सोरबा होनदों बियो मबाइल लानानै बा फुथुला लानानै बियो बेरायोमोन होननानै बुंदों आरो लोगोफोर। आं बयनिसिमबो रायजो राजा गासिनावबो आङो निमाहा बिबाय जे आंनि भिडिअ लाबोनायाव माबाफोर भिडिअआव हगारनाया माबाफोर गोरोन्थि जादोंबा निमाहा होदो लोगोफोर। आंखौ अननानै बयबो निमाहा होदो। मिनिनाय खोथाया लोगोफोर, आङो बेखौ फाग्लि बा जाम्बि होननानै आं मिनियाखैमोन। माने आङो नागिरनायनि थाखाय बा बै हौवाखौ गोसथोयो होननायनि थाखायसो आं मिनिदोंमोन आरो लोगोफोर। आं सरि बिबाय आङो, निमाहा बिबाय आङो बयनिसिमबो। माने दिनै आंखौ जुदि बेफोरबायदि गाज्रि कमेन्ट हरनानै बुंहरोबा, आंहाबो आंनि कमेन्ट नायग्रा मानसिफोर बा आंनि कमेन्ट नायग्रा लोगोफोरबो थायो नालाय, बयहाबोथ' कमेन्टखौ बांसिन नायो। आंबो कमेन्ट नायो लोगोफोर। माखासे मानसिफोरनि आं कमेन्टखौ अनेक नायो, सोरनिबा इउटुबार माबायदि कमेन्ट हरदों बेफोरखौ आं नायो आरो लोगोफोर। आंनिखौबो नायदों। सोरबा मानो बेफोरबायदि मिनिनांगौ, जाम्बि मानसिखौ मानो बेफोरबायदि भिडिअ खालामनांगौ। आरो सोरबा होनदों बियो फुथुला लानानै बाजाराव बेरायोमोन, गाबोमोन होनलायनाय दङ लोगोफोर। आरो सोरबा होनदों बियो सथ'फि ना मा फाग्लिसो होननानै बुंदों लोगोफोर। आंथ' बेफोरबायदि फाग्लिनि खोथा होनाखै, आङो जाम्बिनि खोथा होनदोंमोन लोगोफोर। आं फाग्लि होननानैबो हगाराखैमोन। माने मिथिगौ जोङो, जोंनि न'खरावबो बेफोरबायदिया दङ। ओंखायनो जोङो सोरबाफोर जोंनि न'खरनि नङाबाबो जोंनि बंस'आव दङ आरो लोगोफोर, बिदिनो जाम्बिखौनो होननांगोन। माने जोङो सोरबाफोर जोंनि सिगाङाव फाग्लि माबा माबि होनोबा जोंबो दुखु मोनो लोगोफोर। ओंखायनो आङो जे बेखौ फाग्लि होनाखैमोन। ओंखायनो आङो दिनै नोंसिनाव बयनिबो सिगाङाव निमाहा बिबाय जे आंखौ बेबायदि कमेन्ट गाज्रि दाहर लोगोफोर।
माने बयनिसिमबो आङो निमाहा बिनाय थाबाय लोगोफोर।